हेलो लोगोफोर, दिनै फेसबुकनि गेजेरजों बोरै रां खामायनो हायो बेनि सोमोन्दैहाय सोलोंनि। गोबां मानसिफ्रानो फेसबुकनि गेजेरजों रां आरजिसै आथिखालावहाय। दा बेवहाय बोरै सेटिंसखौहाय खालामनांगौ बेनि सोमोन्दैहाय नायनि। सिगांहायथ' फेसबुक पेजसो दङमोन आरो बेनि गेजेरजों रां खामायनाय जायोमोन। नाथाय आथिखालाव थोंजों नैबे फेसबुकनि गेजेरजोंनो सेटिंसफोरखौहाय थिक खालामनानैहाय बेयावनो रां खामायनो हानाय जाबाय आरो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो रां खामायो आरोखि। दा अब्ला नैबेयो आंनि फेसबुक बेयो नै। बेहाय माखासे सेटिंसफोरखौहाय थिक खालामनांगोन। अब्ला फेसबुक प्रफाइलावहाय थांदो। बेनिफ्राय आंहा नै फेसबुकखौहाय आङो लक होनानै दोनदों। दा बेखौहाय आनलक खालामनांगौ। अब्ला नैबे थ्रि डटआवहाय थुदो। बे लकखौहाय आनलक खालामग्रोनानै लानांगौ। थ्रि डटआव थुबाय आं। थ्रि डटआव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेहाय आनलक प्रफाइल लिरनाय दङ, बेवहाय थुदो आरो बेखौहाय आनलक खालामदो। नैबेहाय आनलक लिरनाय दङ, बे आनलकआवहाय थुदो। आनलक इउर प्रफाइल। अब्ला बेवहाय गाहायाव थुबावदो। इउ आनलक इउर प्रफाइल। नोङो प्रफाइलखौहाय आनलक खालामनाय जाबाय होननानैहाय बेवहाय लिरदों। अकेआवहाय थुदो। आङो अकेआव थुबाय। अब्ला अकेआव थुबाय माने आंहा बेयो आनलक जाबाय आरोखि। थ्रि डटआवहाय थुबावदो। थ्रि डटआवहाय आङो थुबाय। बेयावहाय गाहायथारावहाय दङ नै टार्न अन प्रफेसनेल मुड। नैबेहाय थुनांगौ। टार्न अन प्रफेसनेल मुड गाहायथाराव थुदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। अब्ला बेहाय टार्न अन लिरनाय दङ, नैबे टार्न अनआवहाय थुदो। टार्न अनआवहाय थुबाय आङो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। नेक्स्ट ओंखारबाय। अब्ला बेहाय नेक्स्ट ओंखारबाय। बे नेक्स्टआवहाय थुनानै होदो। नेक्स्टआव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेवहाय जेबो खालामनो गोनां गैया आरो बेबायदिनो नेक्स्टआवहाय थुबावदो। अब्ला नेक्स्टआव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेवहाय पाब्लिक, फ्रेन्ड्स, कास्टम दङ। दा बेखौहाय पाब्लिक खालामनांगौ। अब्ला आरोबाव नेक्स्टआवहाय थुबावदो। नेक्स्टआव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। कनफार्म, ओमफ्राय एडिट सेटिं ओंखारदों। हु केन सी योर पस्ट। बेवहाय एडिट सेटिंआवहाय थुदो। बेवहाय हु केन सी योर फिउचार पस्ट लिरनाय दङ, बेयाव थुदो। बेयाव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेखौ पाब्लिक बानायदो। पाब्लिक। ओमफ्राय हु केन सी योर स्ट'रिज, बेयावबो थुदो। बेखौबो पाब्लिक बानायदो। पाब्लिकआवहाय थुनानै होदो आरो सेभआव थुदो। बेखौ पाब्लिक बानायजोबनांगौ आरोना। पाब्लिक बानायदो। ओमफ्राय बेथ' पाब्लिकआव दंखायोनो। हु केन कमेन्ट अन योर पाब्लिक पस्ट। पाब्लिक प्रफाइल इनफ' गासैखौबो पाब्लिक खालाम। बेबो पाब्लिक। बेखौ पाब्लिक खालामजोबनांगौ। ओमफ्राय गासैबो जुदि पाब्लिक बानायजोब्बायब्ला डनआवहाय थुनानै होदो। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। दानिया बेहाय जेबो खालामालाबानो आरो नेक्स्टआवहाय थुबावदो। नेक्स्टआव थुबाय। नेक्स्टआव थुब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। अब्ला बेहायबो आरोबाव नेक्स्टआवहाय थुनानै होबावदो। बेयाव जेबो खालामनो नाङा। नेक्स्टआव थुदो। दा बेहाय बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। दा बेयाव फ्रेम जुदि लागायोब्ला एबा फट'फोर होयोब्ला बेवहाय होनो हागोन बा फ्रेम होनो हागोन। आरो जुदि होआब्ला बेवहाय स्किपआवहाय थुदो।
अब्ला आङो स्किपआव थुबाय आरो बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै कंग्रेट्स इउ आर रेडि टु स्टार्ट इउजिं प्रोफेशनेल मुड। दानिया बेबायदि इन्टारफेस ओंखारबायब्ला बेवहाय गाहायाव गो टु प्रोफेशनेल डाशबोर्ड ओंखारबाय नै बेवहाय क्लिक खालामदो थुदो। अब्ला बे रोखोम ओंखारबाय नै। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। दा बेवहाय जेबो खालामनो गैया बेखौहाय बेगआवहाय थांदो। अब्ला बेखौहाय दानगारबाय बेगआव थांबाय। दानिया गोदान बेवहाय फेसबुकआवहाय थुफिनदो। अब्ला बेहाय बेबायदि ओंखारबाय नै वेलकाम टु प्रोफेशनेल मुड। दानिया बेहाय सि डाशबोर्डआवहाय थुदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै स्टार्ट विथ लेभेल्स बेवहाय थुनानै होदो। बेवहाय मेनेज कन्टेन्ट इन वान प्लेस दं, एक्सप्लर टुल्स डेट सापर्ट बेवहाय थुयोब्ला बिदि ओंखारबाय नै रिभिउ इउर पाब्लिक प्रफाइल डिटेल्स बे रोखोम ओंखारदों नै बेहाय। अब्ला बेवहाय थुयोब्ला आरो बेबायदि ओंखारबाय नै बेवहाय मनेटाइजेशनावहाय थुनो नांगौ। मनेटाइजेशनावहाय थुदो। अब्ला बेयाव मनेटाइजेशनाव थुयोब्ला बेबायदि ओंखारगोन नै स्टारावहाय सेटआप बे सेटआपआवहाय थुदो। अब्ला बेवहाय स्टारा सेटआप जाबाय। बेनि उनावहाय एड्स अन रिल्स दङ बेखौ बानायनांगौ। बनास दं, इनस्ट्रिम एड्स दं। बेखौ गासैखौबो मनेटाइजेशन खालामनांगौ आरोना। अब्ला आइ एम इन्टारेस्टेडआवहाय थुदो। साबमिट इन्टारेस्टेडआवहाय थुनानैल' होदो। बेवहाय जेबो लिरलायनो गोनां गैया थोंजों थुब्लानो जाबाय। अब्ला साबमिटेड जाबाय बेयाव। बेनि उनावहाय बेगआवहाय थांफिनदो। बनासाव थुदो दानो। बनासावबो बेबायदिनो आइ एम इन्टारेस्टेडआवहाय थुदो। ओमफ्राय साबमिट इन्टारेस्टखौ थुदो। अब्लानो बेबो साबमिट जाबाय। आरो बेबायदिनो नेक्स्टआवहाय थांबावदो। नेक्स्टआवहाय इनस्ट्रिम एड्स दङ बेहायबो थुदो। बे गासिबो मनेटाइजेशन बेफोरनिफ्राय फैसाया फैगोन बेफोरखौ थिग खालामजोबबासो बेफोरनिफ्रायसो माने फैसाया जायो आरोखि बे फेसबुकनि गेजेरजों। ओंखायनो बेखौहाय साबमिट खालामजोबनांगौ आरो बेखौनो होनो मनेटाइजेशन। आरो जेब्ला मनेटाइजेशन जागोन अब्ला बेखौहाय नटिफिकेशन फैगोन। क्राइटेरियाफ्रा जेब्ला जागोन अब्लानिया नटिफिकेशन फैगोन। अब्ला आरो उनावहाय थिक खालामखांबावबानो बे जाबाय आरोखि। बेवहाय साबमिट खालामजोबदो। अब्ला गासैखौबो साबमिट खालामखांनायनि उनाव प्रफाइलाव फैफिनदो। प्रफाइलाव फैदो। बेवहाय इडिटआवहाय थुदो। प्रफाइलाव फैफिननानै इडिटआव थुयोब्ला बेवहाय माखासे जिनिसफोरखौ बाय'फोरखौ थिक खालामदो। बेनिफ्राय एड्रेस बायदिसिना भिलेज नेमफोरखौ गासैखौबो थिक खालामजोबफिनदो। बेवहाय जेखौ बिदों बे डेसक्राइबसन डेसक्राइब इउर सेल्फ नोङो माबायदि भिडिअ होनो सानदों नोंनि गोसोनि साननायफोरखौहाय बेयाव डिसक्राइब खालामनानैहाय लिरनानै दोननो हागोन आरो बेबायदि। ओमफ्राय सेभ खालामब्लानो जाबाय। नोंनि बाय'खौ बेवहाय लिरनो हागोन। बेनि उनावहाय इडिटआव फैबाय। बेवहाय माखासे बिनायफोरखौ थिक खालामदो।
ओमफ्राय बेवहाय नोङो माबायदि भिडिअखौहाय हगारगोन, डिजिटेल क्रिएटर डिजाइनार दं, डिजिटेल क्रिएटर दं, बे गासैखौबो नों बबे कमेडियान दं, नों माबायदि भिडिअ हगारगोन बेखौहाय नोङो सेलेक्ट खालामनानैहाय एडिटआव थुनानैहाय थिक खालामहैब्लानो जाबाय। दा बेबायदि सेटिंसफोरखौ गासैखौबो थिक खालामनायनि उनावहाय नोङो फेसबुकआवहाय भिडिअ फटकफोर हगारदो आरो बे भिडिअ फटकफोर हगारनायनि गेजेरजों लाइक बेनिफ्राय शेयार मोननायफोरनि गेजेरजोंनो नोंहा डलारा बारायगोन, फैसाया बारायगोन आरो फेसबुकनि गेजेरजों बे रोखोमैहायनो फैसाखौहाय खामायनो हागोन आरोखि। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक ओमफ्राय शेयार साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय नेक्स्टनि थाखायहाय आरो नेनानै थाबावदो। हामबायसै, एसेनोसै।